बे समाव बर' हारिनि थाखाय मोनसे गिदिर खौरां। दिनै बर' हारिनि मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोरा खौसेथिनि आगान सुरनानै बर' हारिनि राजखान्थिनि मोन्थाइखौ लानानै गोसोखां बिलाइ गथायबाय आरो बे गोसोखां बिलाइयाव गोबां मानि दाबि दिखांनाय जादों आरो गासैबो दाबि दिखांनायफोरखौबो नोंथांमोननो जों फारि फारियै फोरमायनो नाजागोन। नाथाय गिबियावनो नोंथांमोननो फोरमायग्रोदि बर' हारि आरो ट्राइबेल हारिफोरखौ थेर बेथेर खालामनानै बोखाव बुसि खालामनानै माइनरिटि महर होनायखौ नुनो मोननाय जादों। जाय जायगायाव बर' एबा ट्राइबेलफोरा राजखान्थि एबा बिसायख'थि बियाबाव मेजरिटि बेखौनो सेरखाय बेरखाय रानसारनानै राजखान्थि बिथिङाव माइनरिटि खालामनायखौ नुनो मोननाय जादों। बेखौ लानानै गोख्रों दाबि खालामदों बर'नि मोनफ्रोमबो माहारियारि आफादजों लोगोसे बर'नि राजखान्थि दोलोफोराबो खौसे जानानै राजखान्थि मोन्थाइखौ बिख'नानै लानो सांग्रां जादों। फिन फोरमायबावदि दिनै बर'नि माहारियारि आफादफोरा गुवाहाटीनि जनता भवनाव बिसायख'थि आयगनिसिम गोसोखां बिलाइ गथायबाय आरो बे गोसोखां बिलाइयाव मा दं, मा गोख्रों दाबि दिखांखो आरो दाबिफोरानो गासै मोनथाम गोख्रों दाबि दिखांनाय जादों आरो बेनो जाहैबाय बिटिआरआव क'क्राझार एसटि लकसभाजों लोगोसे 4 नं उदालगुरि लकसभा दानांगौ। नैथि दाबिया जाहैबाय बिटिआरनि 15 विधानसभा बियाबनि गासै आरोबाव 4 एसटि रिजार्भ खालामनानै गासै 10 एसटि रिजार्भ जानांगौ आरो थामथि दाबिया जाहैदों आसामनि गुबुन गुबुन बियाबाव बर' हारि एबा ट्राइबेल हारिफोरखौ सेरखाय बेरखाय खालामनानै बोखाव बुसि खालामजोबदों। जेरै गहपुर, लामदिं, सदिया बायदियाव बर'फोरखौ बोखावजोबदों। बेखौबो दाफामफिननांगौ होननानै दिनै माहारियारि आफादफोरा गोख्रों गोसोखां बिलाइयाव दाबि खालामदों आरो बे समाव बर'नि माहारियारि आफादफोरा जा दाबि दिखांदों बेफोर गासैबो गोख्रों दाबि आरो बर' हारिखौ राजखान्थि मोन्थाइनि थाखाय दाबि दिखांनाय गोजा बुंनांगोन। बिदिब्ला फै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपिन बर'आ गोसोखां बिलाइ गथायनायनि दाबिफोरखौ बिथांनि बुंथिनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। आरो जोङो क्लियारलि मोनथाम बाथ्राखौ बेयाव स्पष्ट भाबै मेनसन खालामदों जे बिटिआरआव क'क्राझार एसटि समष्टिजों लोगोसे उदालगुरि 4 नम्बर लकसभा समष्टि दानांगौ आरो बे दाबिखौ लानानै जोङो मेम'रेन्डामखौ होदों। डिफुआ कार्बि आंलं आरो डिमा हासाव मोनद' विधानसभाजों जुदि मोनसे लकसभा जानो हायोब्ला बिथांमोनाबो 6 सिडुल, बिटिआरआव थानाय 6 सिडुलनि सिङाव 4 जिल्ला, 15 विधानसभा समष्टि, 9खौ क'क्राझाराव जिहेतु दाजाबबाय, 6 आग्लायनानै थानाय उदालगुरिनि 4 आरो गरेस्वर आरो तामुलपुर बे 6खौ लानानै टार्मिनास माने बेयाव समष्टि दानांगौ। बे जोंनि 1 नम्बर दाबि। 2 नम्बराव जाहैबाय जे 15टा विधानसभा समष्टि बिटिआरनि 6 रिजार्भ खालामदों एसटिनि थाखाय, जों एडिसनेलि 4 आरोबाव रिजार्भ खालामनांगौ बिनि जों दाबिखौ होदों। जेरै भेरगाव, गबर्धना, बिजनी आरो बावखुंग्रि आरो गासै 10 विधानसभा समष्टिखौ रिजार्भ खालामनांगौ बे जोंनि दाबि। आरो 3 नम्बर दाबिया जाबाय जे आसाम नाङै गहपुराव, सतियाव, ढेकियाजुलि, जेरै माने नोङो डिफु, लामदिं आरो डिमरिया बे समष्टिफोराव बर'फोरखौ ट्राइबेलफोरखौ सेरखाय बेरखाय खालामनाय जादों। बेखौ बोफ्लेनानै माने माइनरिटि खालामनाय जादों। जों डिसाइडिं फेक्टरमोन, जों पलिटिकेलि बेयाव माइनरिटि। दा बेखायनो बे जि मोनथाम दाबिखौ लानानै जों मेम'रेन्डाम होबाय आरो जोङो बिथांखौ खावलायदों जाहाथे इलेक्सन कमिसन अफ इन्डिया बे मेटारनि सायाव कनसिडार खालामो आरो जोंनि दाबिखौ मानिनानै लायो। बिनि थाखाय जिखिनि स्टेट इलेक्सन कमिसननिफ्राय मेम'रेन्डाम दैथायहरनांगौ बिथांखौ जोङो खावलायदों आरो बिथांजों जोङो प्राय 15-20 मिनिट टाइम जों सावरायदों आरो बिथाङा जोंनो मिथिहोदों, अनुराग गयल चिफ इलेक्टरेल अफिसार बिथाङा, जे बिथांमोननि जि मोनसे प्रप'जेल बे हिसाबै 19 तारिख जुलाइआव 6 सिडुलनि जिखिनि काउन्सिलनि एरियानि दल संगठन बा पलिटिकेल पार्टिफोरजों लोगो हमनायनि थाखाय इलेक्सन कमिसन अफ इन्डिया फैबाय थानाय 13 बा 14 तारिखआव मिडियानि गेजेरजों नटिस जारि खालामगोन आरो बेबायदिनो 20-21 गुबुन गुबुन डेटआव आसामनि गुबुन गुबुन ओनसोलनि थाखाय आलादा आलादा डेट फोसावगोन होननानै बिथाङा जोंनो स्पष्ट भाबै मिथिनो होदों। बियो दासिमबो अफिसियेल जाथ'वाखै, नाथाय बिथांनि जिखिनि कमिउनिकेसन जादों इलेक्सन कमिसन अफ इन्डियाजों बेखौ जोंनो फोरमायदों आरो बे बाथ्राखौ जों दिनै स्पष्टयै मिथिबाय। आरो बे खालि मोनाबिलि 3टा-4टा बाजियाव जुदि जोंनि टाइमिंआ जायोब्ला जोङो इलेक्सन कमिसन अफ इन्डियानि डेलिगेसन टिमखौ स्पष्ट भाबै जोंनि बाथ्राखौ बुंगोन। बर' आन्दलननि सोमावसारनायनि जारिमिन, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 6 बोसोरनि बड'लेण्ड आन्दलननि जिखिनि जारिमिन, बिएलटिनि आन्दलन,
एनडिपिनि हाथियार आन्दलन बे गासैबो आन्दलननि आन्दोआव राजखान्थियारि मोनथाय संबिधानिक मोनथाय आरो संबिधानिक भाबै जोङो जि मोनसे रैखा कवच सेफगार्ड आरो प्रटेक्शन मोननांगौ बिनि थाखायनो जों आन्दलन खालायदोंमोन सेल्फ डिटारमिनेशन गावखुंथायनि थाखाय आन्दलन खालायदोंमोन काउन्सिलखौ जोङो जेरैबायदि प्रटेक्शन होनांगौ काउन्सिलनि सेफगार्ड काउन्सिलनि सिङाव राइट्स एन्ड प्रिभिलेजखौ सिक्सिडुल भारतनि संबिधाननि आन्दाराव जेरैबायदि जोङो माने सम्पूर्ण भाबै मोननांगौ एखे रोखोमैनो आसाम एसेम्बलि भारतनि पार्लियामेन्टआव जों जाहाथे सानै रिप्रेजेन्टेसन हरनो हायो आसाम बिधान सभायाव जाहाथे जों 15 जननिबो बारा आरो आसामनि गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो ट्राइबेल बा बर' मानसिखौ दैथायहरनो हायो आरो बिनि गेजेरजों बर' आरो ट्राइबेलनि राइट्स आरो प्रिभिलेजनि बाथ्राखौ जोङो भारत पार्लियामेन्ट आरो आसाम बिधान सभायाव प्लेस खालामनो हायो जोंनि राव थुनलाइ जोंनि हारिमु जोंनि थांना थानाय जोंनि जौगानाय जोंनि गासै डेभेलपमेन्ट एस्पेक्टफोरखौबो जों जाहाथे मोनफुंनो हायो बेनो जोंनि मेन थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE/NEET/CUET/ इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलाद लानो हागोन